त्रिपुर क्षत्रिय समाज के जय। त्रिपुर क्षत्रिय समाज के जय। उपाग्रा के जय। उपाग्रा के जय। त्रिपुर क्षत्रिय समाज के Abon logi mo seng na invitation ni khatre om gangkai will seng abo khaini meni okai seng kono bo sanai oga nai tanbo gana ni nu Sar tini tam no tui yang rokok samung panda khai ka ko bo bodol ningi khlaja bodolia sinobo kaisa mane samaj abo kotalke kuno bodol khamaniya abo sini Maharaja Bir Bikram 1930 সালো খাই কালাং থাংমানি sini দফা হদানো করংসা খাইনানি বাগৈ ত্রিপুর ক্ষত্রিয় সমাজ sini আ ত্রিপুর ক্ষত্রিয় সমাজ abo সুবু দেবর মাবো সংগুয়া আরো পঞ্চ ক্ষত্রিয় রিয়াং জমাতিয়া নুয়াতিয়া বেবাগনো দङ ত্রিপুরি থেকে শুরু খাই খাইপানো जों ক্ষত্রিয় সমাজ होनो इंकाय जों বিশেষ কইরা দেবর মাবো সংनि गोबांमा अंशनो अजागाव जों गोरोंसां लायजा इंकाय sini अरो हेरमावो हेरमानियो माथोस फुटबलनि माथो जों कायसा बबागारावनो तै कायसा प्रग्राम मोननाय अ हेरमानि बरक अरनि बरक गोबां बरं साइनिया जे 1930 সালে যখন 50টা হাঙ্কর খাজাগো অ হাঙ্কর হংখা কইলা হাঙ্কর এক নম্বর হাঙ্কর ইনকে অব হাই হাঙ্কর ববাগারা বীর বিক্রম বাই খাই কালাংজাক হাঙ্কর बेलेखायनो अब लाइबुमा बाय खाजाक कायसा कामि इंगे जों आमबागिनो बबागाराबो चाइटका जे नर आरो कायसा प्रग्राम खायदि हनै इंगे जों आबन बागिनो जों अबहाय प्रग्राम खाय दङ इंगे आ प्रग्रामाव सिनि टार्गेट अंखा 5000 डेलिगेट्स सिनि अरो फाइ सपायनाय इंगे आ जागाव जों सिनि अचाइ रकनो जों माने विशेष भाबे जों अनार रनाय सिनि हांकर चौधरी रकनो je kamiu osai tongnai rong na अचाइ रकनो जों करनाय इंगे हांकर चौधरी रंनो बोसों अनार रनाय इंगे सिनि अचाइनि जे ककथाय अचाइनि आबरनो जों बाहायके जों रिभाइभ खायमान बाहायके जों कटाल खाय जों अचाइनो दुइमान सिनि जे आगिनि जे मताय आताय सिनि लामब्रावा थप दंमानि सिनि आ लामब्रावा थप रंनो बाहायके ताबुंनि अ सोसाइटि रंनो जों सोसाइटिनि कटाल जेनेरेशननि चाराय रंनो जों यापारि कालां थांमान आबनो बागिनो जों साइटकलाय दंलायो गोबांमा बरक दङ ताखनो सिया जे सिनि लाइबु मानो सिया जों बजागनि फाइसिया आबन बागि सिनियाव सामुं ताबुक चलि दङ सिनि यारों दङ सिनि मुं दङ सिनि लाइबुमा दङ जों तिप्रासा हाइनो तैयो कसगि फाइमानिया सिनि 5000 बसरनि सिनि लाइबुमा दङ जों जे लाइबुमानो रगै जों ताबुक क्षत्रिय हनै दङ बाक्सा होनो जे क्षत्रिय बरनि फाइका बा आसुमसा हनै आसुमसा फाइमानिया ताकुक ताइ बुकुक संनो नां कयनामु संगो जों तिप्रासा हनजांनाय रक बेबांनो जों क्षत्रिय जों आगि थेकेनो जों हानो मरगै फाइनाय बसंनि बर रक इंगे जों गोरोंसांना नाङि दंखा जों थानचांना नाङि दंखा जों कक थाइचांना नाङि दंखा एबं जों नुहुरो जे जों अ समाजनि बिसिं दैनो जों गोरोंसांनि मानो पलिटिकल भाबे जों राजनीतिगत भाबे जों गोरोंसांनानि कुनु जों लामा जों नुहुया कारण राजनीति हिंखांनो बुट फाइनाय दल फाइनाय क्षमता फाइनाय हिंखानो कागलायमानि फायो आमबागिनो जों अ ताबुक जों चाइटगि दंलायो बबागाराबो हनो अबाय खायदि फाइनाय सालाव যখন जों कास्टमार इलो मानानो आफुरबो सिनि प्रत्येकटा कामि जेनो सिनि आगिनि रायदाबाय सिनि आगिनि जे केयार खावै केयार खान्दर तैयै जेबो कामि खाजाखि फाइमानि आगर आयदा तैयै सिनि कामिरावनो जों खायमानो हनि खाखायो सिनि रन्दक खुत्रुक दङ सिनि लाइबुमा दङ सिनि दाबु पर्यन्त गोथैयिंथु कालबारिंथु जेसापानंथु जों जे लामप्रा रुमानि आ लामप्रा सिनि जों दै दंखौ ताकफानो जों ताबुंनि समाजनि बरनो बसाव जारा ताबुंनि जराव बाक्साबा नायथंनुक थंनगै कनभार्ट दंनाय दङ जे आजागनो बरनो बसों साव निनि लाइबुमानो ताखिबिदि नांखाके जों सिनेबनो जों संस्कार खायमानो आगियोबो हिन्दु धर्मनि इंगो बसायथि कांगाय बिहि लगिसे हरक थैयो आबनोबो तो संस्कार खायै ताबुक उनके सनातन धर्मबो वानजिबो संनि बरबो थैलायाना बोले संस्कारनि मानो सिनि सोसाइटिनो जों संस्कार खायमानो जों कोनो सोसाइ मानो किन्तु आइ खायावै जों जदि सिनि सिरिसिटिनि हाजार बसरनि कायसा रीति रायदा न जों खिबि कालांखांगाय सिनि न हामियांनाय आउनबागिनो जों जतनो निनि बिसिंतै निनि चेनेल बिसिंतै जों कयनामु संगो हायदि जों गोरोंसां लायानो
जों सिनि मुं गायसानो जों त्रिपुरासा गोरोंसां लायलायानो सिनि लाइबुमा दङ आ लाइबुमा रुगिनो जों गोरोंसांनाय सिनि लाइबुमाव जे रीति रिवाज दंमानि जे सिनि जे नियम नीति दंमानि जों बन रुगिनो जों गोरोंसांनाय जों कुनु कताल खाय जों कुनु अरब संगठन खायमानिया ताई सिनि कुनु कताल कुनु नाहार मुं मुखरै सिनि नाहार मुं आबो गायसानो जों गोरोंसांनाय आगि सिनि बुबागरा दं पुरुव सिनि मसमसा हापान सिन कमाया किन्तु लाइफ जै बुबागरा रक थांका से 49 जों गणतन्त्रआव जों बुबागरा होनानै जागा गोरै हाइपानो सिनि गोरोंसा अंनानि ताबफानो जों माने वी आर लाकी एनाफ जे जों ताबफानो सिनि 184 जन राजा शासन खाइ थांमानि परेबो जों 86 जन जे राजा जे बुबागरानो सिनि प्रद्युत महाराज किशोरनो ताबो बुबाक्सा राजा के होनाय दङ बरक साइमिया जे बनो जे एकेबारे राजतन्त्रनि नियम अनुसारे बनो राजतिलक रुई राज्यभिषेक खायै बनो राजा संमानि आबो सिन बरक कुंमानो साइमिया ओंखाय आबोनि बागै जों आबो हाइसावो ओंखाय तफानो जों जे राजा के होनायनि बागै सिनि कुनु प्रश्न करै किन्तु सिनि बुकुं बारा रंनि बागैले बुबागरानो जों बनो जों मानियो ननिनो जों रेसपेक्ट खायो जों जतननो खायो सिनि नबो नरक रेसपेक्ट खायो bo thayo khaja katini koksam अब सिनि हेरमा कम्युनिटी हल हेरमा कम्युनिटी हल जों दिनै नर नुखाना दिनै शुधु मिटिं खायमानि जे 100 जन एसे गोबां sab rok phaiman jakan सिनि अरव एक इंखा अरनि हांकर दिनै कतालके हांकर संजाखा ओंखाय 9टा हांकरनि दिनै ओ जागाव आयां साउथ থেকে শুরু खायो कुवाइ থেকে শুরু खायो गोबां हांकरनि चौधरी रग फाइसो पाइका हांकर चौधरी रग कामी चौधरी रग दङ आबो हाइखायै उइको अकरा दादा नंगाय कैमेरा इन दहरिमानो अकरा बर रग दङ ओ जागाव सिनरो तिनि फाइ मानजा फेबिका nin sin mung saga dikisa आं कांकाय मनोज देव बर्मा आं त्रिपुर क्षत्रिय समाजनि सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि tini koksam laibung a panda no kisa sukro ki sai khnar gadi hambai taw hamba tinero hermawo to herma jagao chini babagran tai tumung babagran dagi bung singoro chini tipur khotto samaj hoite ekta program khina bagi singoro tin philimani abona ki bus meeting khaitanga chini bor third দ্বিতীয় বার প্লেটা সেকেন্ড টাইম প্লেটা अब फाइनाल कार्ड खा chini bosongni chini tipar sarap अरय फरिं कमाइखा समाज निसिं समाज निंगो बसिनि रायजा बको करिगासन आ रायजा रंनो सिनि जे हुकुमनि जे करंनो कमाइथमन जिनिसनो सिनि खत्य समाज अब नायाकुइ ताइसा सं रिभाइभ खेतिसन मगैनो अबति कक चाबले बुंसंग अपि खायै अर काइसा आसले अबंका हेरमांगा सिनि वीर विक्रम त्यागी जे सुनो जे वीर विक्रम महाराज सुनो को क्रमथागा जे हांकर जे रोगमै कलाका 50 टा हांकर खागा अब 50 टा हांकरनि बिसिं एक नम्बर हांकर खबो हाय अ जागा o jaga o se opti hai kuno program sing himale tang himba jogajog ni obab bai o jogajog ni na karone sing tini o himen mogai tinaro sing bubagrani prothom chini je product kishor mani kani ya bini yakungni ha khilai bagai ke orni barang jajak bayo je bo hai barang sing tumi makai sini elaka bo sing tane dorkar sing jaga sing 50 ta hangkor sing tabon abona hangkor sing barenan sing sakai sing tabuk laga sing 26 ta hangkor sing khaimanga aste sing bari tongo abot next time sing teb bari nai o bisorong tinjo sing tinor je kothumnai gok khainai engai sini phainai 16 tarik sing ro hermani school matha sing sin program khainai ar ekta birat sini program khainai khotyo samaj niti বিভিন্ন জায়গায় হইতে ফাইনাই বিভিন্ন গরব ফাইনাই আইয়া কই সিনো তিনিনি যে গো সং পগং সংসালাই a din ko ki khoteri samaj simda tong na party ni kono program da abo tibarsa ngui phage kai sing samaj hi phage kai sudu party charti ar ning tibarsa phanya mo jong nang phai karon singnayo thanchani thancha to kai sing onak kichu ngong do aban bagai sing joto borong phaidi nai phaidi khotyo samaj o na har mta bin wan chung ta mo kasono sing bagai sing kasono sing kai to